बयबो फल' खालायदो इन्सटाग्रामाव देनजार रकेट ब्र' नियार इउक' बेंक खाथियावहाय नायसै फैना फैया रकेटआ फैयोबा होनोसै रेडि खालामखानोसै फ्रेमखौहाय हेलो लोगोफोर दायो रेडि जाबाय बेफोरखौ नुदोंना लोगोफोर बेफोरखौ दायो आङो बेबायदि एरेन्ज खालामनानै दोननायनि मिनिङा मा बेफोरखौ साननो हागौ ना स' खोथाया जाहैबाय दिनै नैबे खाथियावहाय जोंहा UN ब्रह्म पार्क दङ बेवहाय मोनसे प्रग्राम जागोन बे आर्ट्स एन्ड स्पर्ट्स लकेल आर्टिस्टफोरनि नैबे खाथियावनो माखासे सिंगारफोर फैगोन स' आंहा आदा बिराटनि स्केट्स बानायनाय दङ ओमफ्राय रकेट बेनिबो बानायनाय दंखायो दा आदा बिराटसा फैगोन होननानै खोनादोंना ओंखायनो आदानि थाखाय बे मोनसे आङो प्रिपेयार खालामबाय एस ए गिफ्ट बेखौहाय ओमफ्राय दा लोगो मोनबा होनोसै जोंहा ससे बिदिनो एक्जिबिसनबो जागोन दखान बिदिनो स्टल होदों ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालामबानो जाबाय दे ओमफ्राय जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालाम स' बे भिडिअखौ जोबजासिम नाय स' दे सि इउ देयार ना थ' प्रग्रामाव थ'दो मोदान बायदि नोंहा लाइटिंनि लाखिदों Hai लोगोफोर सफैबाय दायो UN ब्रह्म पार्क नैबेनो जोंहा उदालगुरियावहाय दायो मानसिफ्राथ' फैहांबाय फैबाय दायो फैगासिनो बारा मानसि जायाखै दायो साफा सानै दङ बेथिं जागोन प्रग्रामा ओरै बेथिंहाय दा मोजां साजायनानै दोनदों ओरै नो एन्ट्रिस दै उनाय बेयाव गाखोनो मोना रावबो दाङा दै गासिबो हेन्डमेड गासिबो हेन्डमेड फर सेल नै आब' बेखौ माब्रै जेनेबा बेखौ बायगोनबा बहा मोनगोन माबायदि मोनगोन आब'खौ माबायदि कन्टेक्ट खालामगोन आंनाहाय इन्सटाग्राम पेज दंखायो ओमफ्राय फेसबुकआवबो दङ ओमफ्राय वाट्सएप नाम्बारबो लानो हागोन आरो नाम्बारखौहाय होनानै होगोन आं स' लोगोफोर आङोथ' बे डिसक्रिपसनावहाय आब'नि इन्स्टा आइडि बेफोरखौहाय आङो डिसक्रिपसनाव होगोन आरो नोंसोरो थांनानै नायहैबानो जाबाय इन्स्टाग्रामावहाय फल' खालाम आब'खौबो ना कास्टमाइज प्रडाक्टबो मोनगोन माबायदि नांगौ बिराद मोजां मोजां खालामो बे गासिबो आखाइजों बानायजोबनाय ने गासिबो हुक आर्टबो बानायो बेखौ हुक आर्ट होनो हुक आर्ट बापरे बाप खाटारनाक बिराद मोजां लोगोफोर बिदि गासिबो आखाइजों आखाइजों बानायजोबनाय आब'आ बिराद नै आदा बिराजा टेबोलावसो दङ नै प्रग्रामाव माबानो नागिरनाया टेबोलावसो दोननांबाय नानिनि सायख'मा बे खालामफिनबा गुफुर नुसिगोन दाना खालामबावोबा बेखौ On the first, some faces I burn, wasn't a purpose I learned. And you gotta let go of people who don't see your worth. Ziri-ziri, bahaya, bihage.
No, you don't know what it's like to feel nothing so okay. It's never ending storm. No, you don't know what it's like to feel nothing so okay. It's never ending storm. Ray of mine. Itu lana nomor ini ya lana mah. Iya di foto lah. Tuh. Kayak ada draftnya ada kan? Berarti kita kayak gini mobil kalambang gitu. So here is the good news. 5th edition of Winter Carnival is coming soon. Are you excited? Winter Carnival, guys. And the ticket is available in the store. And there will be discounts for all your tickets. So until later, Winter Carnival application with the We will follow Kalai Instagram on Judy, and this will be followed by Farai and then Cyrus. Thank you. So nih, radar roket nih tuh mau sketch. Rapi ya. Tapi nih aja asli. So aku roket sketch buat, tapi asli mau manusia. So bro, roket di naik deh mbak. Ini sketch ada. Lapan sih. Laman tuh ada sih nama. Good evening, everyone. Kami mengarsuri ang tuloy si Hope you all enjoy and sing along. Saya pelana. Not accepted. We cannot wear. So Matt can.